खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। बनरगावआव बिटिआर सरकारा बेनिफिसारि मिड एन्ड स'सिय' इक'नमिक एवारनेस हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्ला गौरां बनरगाव बियाबनि सिङाव थानाय साउथ आफ्लागाव गेलेग्रा फोथाराव बिटिआर सरकारनि बानजायनायाव दिनै बेनिफिसारि मिड एन्ड स'सिय' इक'नमिक एवारनेस हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, एमसिएलए माधब छेत्री, राज्यो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी बिथांमोना बाहागो लायो आरो क'क्राझार जिल्ला इउपिपिएल हान्जानि सोद्रोमाफोर, बनरगाव ब्लक कमिटिनि सोद्रोमाफोरजों लोगोसे 9 नं बनरगाव ब्लक कमिटिनि सिङाव थानाय ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लादों। गुबुन गुबुन 40 जि गासै समस्थियावनो बेनिफिसारि मिट जागासिनो दङ आरो दिनै बनरगावआव जोंहा बेनिफिसारि मिटआ जोबोद गिदिरैनो बेवहाय खुंनाय जादों आरो रोजा रोजा जोंहा बेनिफिसारिफ्रा जायफोर स्किम मोनदों बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बे खामानिखौ बे हाबाफारिखौ जों लानो गोनां जादों मानोना गोबां समाव जों नुबोदों जे गभर्नमेन्टआव भारत सरकारानो जा आसाम सरकारानो जा बा जों दायो काउन्सिल सरकारनिफ्रायबो जोबोद मोजां मोजां माखासे स्किम्सफोरखौ लादों आसनिफोरखौ। दा बै आसनिफोरखौ मालाबा अफिसारफोरा मोजाङै फोरमायनो हायैलाय सोरबा मिथिनांगौ आसनिफोरखौ मिथियैलाय बिनि जि इमप्लिमेन्टेसन बियो मोगथाङाव महर मोना। दा नंखायनो जौगानाया जेरैबायदि जानांगौ बे एसे स्ल' जायो। दा बेखौनो जों थांखि लानानै जे गभर्नमेन्टआ स्किमखौ हगारनायजों लोगोसे बे स्किमा जाहाथे 100% इमप्लिमेन्ट जायो। जेराव न' जानांगौ बेवहाय न'खौ मोजाङैनो लुयो, SBMनि टयलेट बानायनाय बे टयलेटखौ मोजाङैनो लुयो, बा एग्रिकालसारनि माबा मोनसे स्किम मोनदों बेखौ बयबो मोजाङैनो मोनफिनो। आइजोफोरनि थाखाय जों जि अनसाय बिथांखि होदों बा जोङो गुबुन गुबुन जि अनसुंथाइफोरखौ होदों बेयो जाहाथे मोजाङै सहैयो। बे गासैबो बाथ्राखौ लानानै जोङो रायजो राजानि सिगाङाव बे स्किम्सफोरखौ बुंफोरनानै जाहाथे मोनसे एवारनेस लाबोनो हायो आरो बिथांमोना बिनि बेनिफिटखौ थोंजोङै लानो रोङो, बिनि थाखायनो बेखौ लानाय जादों। आरो बनरगावनि रायजो राजाफोरखौ आं साबायखर बावदों दिनै बयबो बाहागो लानानै बेवहाय जाफुंसार जाहोदों। बनरगाव होननानै बुङोबा आगोलफोरनि थासारिया जोबोद गाज्रिमोन, लासै लासैनो बनरगावनि थासारिया मोजां जाबाय। दा बनरगावआव जोङो गोबां एबार गिदिर गिदिर स्किमबो लादों, जेरै बनरगावआव 2.5 कोटि थाखानि मोनसे मिनि स्टेडियाम लुजानो थांगासिनो दङ। बिन'द ब्रह्म फुटबलारनि मुङाव स्टेचु लुजानो थांगासिनो दङ। बेवहाय मार्केट सेट, ड्रेन बायदिसिना मोजां मोजां स्किम्सफोरखौ बेवहाय लानाय जादों, जायफोरनि गेजेरजों बनरगावनि गोबाव समनिफ्राय सोलिबाय थानाय जेंनाफ्रा लासैनो जोबस्रांनो थांगासिनो दङ। आं बिटिआर सरकारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो जोंनि गामिनिफ्राय गोजोननाय हामबाय जासिहरबाय। जाहाथे माने बिथाङा जोंनि गामियावहाय गारजासालि लुफुंनो थाखाय 2 लाख रां आलारि सोरां बिथांखिखौ गथायनाय जादों। बेजोंहाय जोङो गामियावहाय जोंहा गारजासालि एसे लुबावनांगौ दं, जों बेखौ गामिनिफ्राय लुनाय जासिगोन आरो बे 2 लाख फैसाजोंनो लुनाय जादों। जोंनि बिटिआर सरकारखौ आङो बेखिनियाव गोजोननाय जासिबाय होननानै। सिगां समावथ' जोङो मन्दिरनि नामखौ मोनफेरनाय जायाखै, फार्स्ट टाइम जाहैबाय आरो। बेनि अनगायै नोंथांमोननि गामियाव मा मा सरकारि आसनिफोरखौ मोननो हानाय जाखो? सोरखारि आसनि होनबाथ' दा जेनेबा सरकारनि आसनि पार्सनेल भाबैथ' मोननाया मोनदों। जेनेबा अरुनदय मोनबाय, बोराइ पेन्सन, बुरि पेन्सन दङ। ओमफ्राय दा नैबे मोनसे रायजोयैनो आसनि मोननाय होनबा नैबे जों आलारि सोरां बेखौ जों मोननो हानाय जाबाय। लक्ष्मणाबारि तिनालि लक्ष्मी मन्दिर बिटिआर सरकारनिफ्राय नोंथांमोना दिनै आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाखनि चेक मोनदों होननानै खोनादों। बिटिआर सरकारनिफ्राय 2 लाखनि चेक आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों नोंथांमोना मोनदों होननानै जों खोनादों, बेयो थारैनो सैथो नामा? जोङो मोनदों, दिनैनो दासो मोनदों। जोङो मा बुंनो सानो बेबायदि अनसुंथाइ मोननाय समाव? अनसुंथाइ मोननानै जोङो लक्ष्मणाबारि तिनालि लक्ष्मी मन्दिर जानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिटिआरनि मानगोनां CM सारनिसिमबो जोङो जोंनि कमिटिनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो जोङो बे 2 लाख चेक मोननायजों जोङो माखासे जोंहा मन्दिरनि आद्रा खामानिफोर दङ, बेफोरखौ जोङो बानायगोन आरो जोङो वालबो खालामनायनि एसे सेस्था खालामदों। बेखौ जोङो सावरायलायनायनि गेजेरजों मेरामत खालामगोन थाबैनो।